देनाय सेनायखौनो फरायनाय सों नों सेनायखौना सेनायखौ आं रोंखागो से नै थाम ब्रै बा द' स्नि दाइन गु जि जिसे जिनै जिथाम जिब्रै जिबा जिद' जिस्नि गुजिबा गुजि जिजौ गुजिबा गुजिद' गुजिस्नि गुजि जौसे जादो दे जादो मा रोंखागो माथो नोंलाय रोंखागो आं सार रोंखागो दे एबार क ख गखौ फरायनाय सों क ख गखौबो रोंखागो आं सार दे फराय आं खोनासंनोसै क ख ग ङ गुसुंइ गोलावि गुसुङु गोलावु रि ए उइ क ख ग खौ फरायखोना औवाखौ फरायखोलाय दे जादो दे रोंखागो माथो क ख ग खौ गुसुङै गोलावि रोंखागौलै सार गासिखौबो रोंखागौ आङो जारलासो जागोनलै बेखौ दिक्सन सिखायनाया दे एबार ए बि सि डि खौ फरायनाय ए बि सि डि इ एफ डब्लिउ एक्स भि डब्लिउ जेड वाइ एक्स भि के एल एम जेड जाबाय माथो रोंखागो माथो नोंलाय आसोल माथो रोंखागोलै नों आरो थिंखुलखौ फरायनो रोंगो आं सार दे फरायनायसं दे खोनासंनां थिंखुल लिटिल स्टार हावाइ सेन्देल फाटु फाट आप एबभ दाउ लानजाय दाउ थिंखुल लिटिल स्टार हावाइ सेन्देल नांगोल फाल आप एबभ दाउ लानजाय दाउ जारलासो जागोनलै मा नांगोल फाल मानि होनलांलायखो बेलाय फाग्ला दे बरिया जादो दे बरिया बाबुआ फरायनो हागोन हायाखै मा हायालै मार खाट्रा हाखागो माथो मार खाट्राखा नोंसानिया आसोला बारा फाल्तु खालामबा बुना होबानो जाबाय आंखौ बुनो आंखौ फाग्ला बे आंखौ बुनो हागोन साइसथन बायदि गेन्दा नुखादों मानसिखौ बुगबहाय आंनोलाय होजागोन माथो बिदि आंखौ बुबालाय होद आसोल बुवालै नोंखौ मा बुलाबायनो आंलाय ए ओइ नोंसा नोमाखौसो बुगोन आं बारा फांफु खालामबा आंखौसो बुनो ओंखारगारबायहाय बुगा मास्टराबो दे सिखायबाय था आं साहा फुदुंना लाना फैनो है मा साहा फुदुंलायबाय थानांगौ सेरेबफोर दंबा लाबो सेरेब बेखौनो एसे लोंना होनां मास्टार मानसिफोरानो सेरेब लोङो सोरबा र' लाना फैनाय र' आङो लोङाबा माथो लोंग्रा बुस्थुफोरखौलाय देलाय खोथानाय नोंसोर नोमा नोम्फानि मुंफोरा मा मुं जोंहा आफानि मुङा थब्ला दैमारि आरो आइनिया केमसि दैमारि मा नोंसोर नोमानि नामा केमसि दैमारि औ सार बेखायनो एसे गेमसि एक्ट्रिस बायदिलै नोंसा आइ गेमसियाबो